যে থানে 12 তারিখ মার্চ দিছাই তাবুক মো তিনি নিজে 12 তারিখ নভেম্বর দাবা লোंनाय কারণ দাবল ভাইকে নাই নরক যতন সাইমানো ও 8-9 মাসও गोबां मा बदल याखै एमएलए नि सिमि चेंगै एडिसिनि विरोधी दल नेता हंस त्रिपुरानि सेगे चेंगैनाय ब्लक चेयारमैन गोबां मा प्राक्तन मंत्री प्राक्तन एमडीसी मेम्बर चिनि बदल फाइया जनगण तुबो बनि बागै चिनि अर्थात त्रिपुरा मथनि बुबाग्रानि थानसानि म बदलते राखा एब गोबां मा बरखुंखा ओ जागाव थुरुकसाबो दङ ओ जागाव नि मणिपुरीबो दङ ओ जागा हिंदुस्तानी যারা आदिवासी और तंगाय रक बरगो তিনি सिंगमाय बाक्सा फाइया बनि बागै ओ जनसभा अर्थात ओ तिनिनि जे जनसभा लुगुथुम पांडा थानाय 12 तारिख से 12 तारिख ते बरकबा बेसो राउन को थक अनुमान और तो जत बरक फाइमांगलाक चिनि अनुमान का यांगो साल बागान थुक आबते फाइमांगलाक आसुकै जे बरंनि जे खबर माइन दङनि यांगो निजों खाखायमानि निनि उमाकान्तन सिमि उमाकान्त फानो सबायग्लाक माने चिनि कंगाय तामो साराता आगरतलानि कुनु लामा फानो बरक कुरितां थुं निनि यांगो तामने बनो एजु समुनि बोलते निनि नंदनगर यांगो निनि आश्रम चमुनि यांगो पूरा निनि बरतलानि सिमि पूरा आगरतला कुफुलुंगि थानाय सुदु चिनि कुंथाय बारारो बनि बागैनो तिनि 10 किरिजागो बीजेपी रो किरिजागो बरं नेट सुलुख्लायनाय नेट रेगलाक वरानानि ग्रै निनि नेट दारि पेट दारि जों नायना लक्ष्य करे जोंहाबो खायनाय बर अनेक समय जोङो सावो चिनि आरो आगरतला चलो ओंखाय बर सावतामो थाइलेण्ड चलो माने जोंखाय थाइलेण्ड थाना नांनाय हिंदा माने गोबां प्रपागान्डा खायनाय जोंनो जल रिना नायनाय जोंनो चिरि खंनाय हाइपानो जों तिनि चिरि बुइ चिरि खकपानो पिजा मिसा खितारपानो जों तिनि धर जरनाय जों तिनि चिनि साक सयलायमानि सालोंनाय जों तिनि कुनु जागा किसासो बुलाय तगलाय ओंखाखाय आबो बर गोबां मा जागावनो आबोनि सुजुग नानाय जोंहा सुजुग नरिग्ला बनि बागै जों मियानि सिमिनो उसकासिनो बुबाग्रा बार साव विशेष के होम डिपार्टमेंट साव नरक किन्तु खूब साबधान जों ल एन्ड अर्डारनो जों ब्रेक खालाया किन्तु जारा ल एन्ड अर्डारनो जे ब्रेक खायनाय बुनि दफानि बरक बुनि पार्टिनि बरक आबनो याक राग बायखाय नरक किन्तु मुकाबेला बाखायनाय जों तिनि खायग्लाक जिनि उपर आक्रमणबो जों तिनि सह्य खायथानाय आइता